Wah, baiklah. Hello everyone, welcome back to my YouTube channel PBS Vlog. नोंथांमोनखौ बरायबाय। नै आं दा जुमब्रा खानो फैदों नैबे बिफां गोजौआव। नायदो हनै फिथाइया गिदिर गिदिरथार। ओरैबो दङ। हाय, फाइनालि आं गोजौआव गाखोमारबाय नै। नोंथांमोना नायलांबाय थादो। आं जुमब्रा खानोसै नै गोजौआव गाखोबाय आङो। दंफाङा थेफाबाबो गोराथार दालै। बायथारा माथो दालायफ्रा। मानसियाथ' गिलिरथारना आङो। नै गाइस खामारबाय आङो। धुप धुप होनलायनाय गारलागासिनोसै। सोरबा होनो मेजेर होनानै। गोजौथारलै दंफाङाबो। ओंखारख'नो हाख'वा मोनलायलायो माथो। थ' नै गिदिर गिदिरथार नारें जुमब्राया नायदो। दिनै बेखौनो जाना देखायगोन नोंथांमोननो गोथावनो बानलु आलु गोसानो। नोंथांमोना दा लुगैदे। नैबे आमाइमोननि न'। जों आमाइमोननिफ्राय लाबाय नारें जुमब्राखौ दायो। नै खर'आव लाबोलायबाय जोंना आफाया। गावनो जानोसै जामारगोन ना? जागोन। दे आलु गोसा बानलुजों। दे नैबे आमाइमोननिफ्राय जों दा थांनो नागिरबाय। ओइ आमाइ खिथा फैदों दासो। ये देखो मिनिलायबावोसो नै आसोला। A few moments later. वाह, ये देखो अभी रेडी कर रहा है हम लोग का मंजिल बसुमतारी भाई ने। ओ भाई कैसे है? अच्छा है। क्या कर रहे हैं? ये चिल रहा है। हाँ, तो हम दोनों आज मिलके ये खाने वाला है ना। हाँ। बहुत टेस्टी से मजेदार से ना। हाँ। तो फाइनली गाइस जों दिनै नारें जुमब्रा जागोन नै सानैजों। नायदो बिथांखौ फुरा नारें जुमब्रा जिरनायाव बेस्थ'थार बेसेरा। बा टफियाबो नायदो बेना नारें जुमब्रानि टफिसोबाव नामा। वाह, तो कैसे खाएगा? क्या चटनी भी बनाएगा? हाँ। हैं? हाँ, चटनी बनाने के लिए सामान भी लाया है। हाँ ठीक है ठीक है ठीक है। और ये क्या ये रोशन है और मिर्ची भी लेके आए तुम लोग ना। फाइनली रेडी हो चुका है। नै दा जानोसै जोङो। टेस्टी। बोरै मोनखो? सार जानानै? गोथाव मोनथारबाय, भेरि नाइस मोनदों। यस। जोबोद गोदै बानायदों नै नायदो। बोथोरनि सिजोनाव बोथोरनि फिथाइ सामथाइखौ खनसेबाबो जानांगौ गाइस। थ' फाइनालि जों दिनै सुरु खालामबाय। जानाय नायबाय आरो गोथाव मोनबाय। बोरै मोनदों जानानै? गोथावथार। खैरोमदैरोम बानलुआ खिन्थु एसे आलौ गोसा जादों आरो ना। One hour later. तो फाइनली गाइस दिनैनि जुमब्रा जानायनि भिडिअआ बिसिमसै। गोजोन्थों। टेस्टी स्वीट मीठा।